क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। क'क्राझार चिलड्रेन पार्कआव दिनै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबिजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला एबसुआ 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। खुद्रिसारनायनि दाबि बायदियै बिटिआरनि सिमाखौ बांहोनाय, 125 एमेन्डमेन्ट बिल सोदांनाय, बिकेडब्लिउएसिआव गामि सोनाय आरो थाबैनो बिसायख'थि खालामनाय, कार्बि आंलं आरो डिमा हासावनि बर'फोरनो एसटि हिल मोनथायखौ होनाय, बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय आरो आसाम सोरखारा एसटि फरायसाफोरनि स्कलारशिपखौ थाबैनो राननानै होनाय बायदि दफाफोरखौ लाना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाना आसाम सरकार आरो मिरु सरकारखौ बैफोर दाबिफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ होनना खावलायहरो आरो थाबैनो जुदि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंना होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायफिननो थियारि होननानै फोरमायहरो। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां जिल्लायाव जोङो 2 घन्टानि थाखाय मोनसे धर्ना लादों आरो बेयावबो जों क'क्राझार जिल्लानि दैदेननायाव बड'फा चिलड्रेन पार्कआव बे धर्नाखौ लादों। धर्ना लानायनि गुबै जाहोना जाबाय जे जोंनि बिटिआर गोरोबथाया 6 बोसोर बारलांबाय, बयबो मिथियो आरो बिनि गेजेरजों जोङो माखासे बर' हारिनि थाखाय आरो बड'लेण्डनि थाखाय राजखान्थि दाबिनि समादानाव जोङो दिनै माखासे समादानखौ मोननो हायाखै आरो बेखायनो जेबादि समादान जानांगौमोन आसाम सरकारजों आरो भारत सरकारनि गेजेरजों बे समादानखौ हास्थायनानै दिनै जों बावहाय बेबादि धर्ना लादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिथांमोननो माने आर'जलाइ गथायहरगोन, मानोना बिनि गेजेरजों जोङो फोरमायगोन जे जोंना आसामाव जि आद्रा थानाय बाउन्डारियाव गामि सोसननाय सनितपुर बिश्वनाथखौ लानानै आरो लखिमपुरनि माखासे गामिखौ लानानै बेवहाय जोङो जि जेसेबां दिन माने जेसेबां गामि सोबावनांगौ दङ आरो बेखौ लानानै आसाम सरकारा दासिमबो खामानिखौ जागायफिनाखै गोदान सरकार जानायनि उनाव। दा बिनिखायनो जोङो बिथांमोनखौ जागायफिननो खावलायो आरो बेजों लोगोसे जोंनि जेसेबां माने संबिधानिक जि सोमोन्दो थानाय 125 एमेन्डमेन्टजों आरो बड'लेण्डआव जि सिट बारायनाय आरो बेबादिनो 60 60 सिट जि जानांगौ आरो बेवहाय जि संबिधाननि एमेन्डमेन्ट जानांगौखौ भारत सरकारा गोख्रैनो दानि सोलिबाय थानाय पार्लामेन्ट सेसन आरो लोगोसेयै आसामाव सोलिबाय थानाय जिथु एसेम्ब्लि सेसन जोंनि बे बिटिआर गोरोबथाया बिथांमोननि बावहाय थिरांथा महरै माखासे बिथांमोननि सावरायनायाव बाहागो मोननांगौ एबा मावफुंनायाव बाहागो मोननांगौ होननानै जों हास्थायदों। दा बिनि थाखायनो जोङो दिनै बे गुबै माखासे राजखान्थियारि दाबि समादाननि थाखाय जोङो बावहाय 2 घन्टानि धर्नाखौ लानो बाध्य जादों आरो उननि समाव जोङो गुबुन गुबुन थासारियाव जोंनि बे दाबिखौ लांनायाव बा दाबि खालामनानै जाफुंसारनायखौ हास्थायनायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों गुबुन गुबुन राहाबो लागोन। दा गुबुन गुबुन जोंनि दिनैनि बे धर्नायाव जों माखासे दाबिखौ सरजाबनानै आसाम सरकारनि सायाव बिसेसके जों खावलायनो लुबैदों, मानोना जोङो नुनो मोनो जे थांनाय रायजो सभानि दा सोलिनायाव मोनसे जे जोंनि रायजो सभानि मानगोनां एमपि रोंगोरा नार्जारि बिथांनि सोंनायनि फिननायाव बावहाय आसामनि थाखाय जे जोंनि एसटि स्कलारशिप बा एसटि स्टुडेन्टसफोरनि जे स्कलारशिप बियो दाहालागै माने गोबां फरायसाया मोनालासिनो दङ। बोसोरथामनिख्रुइ बिथांमोना गोबां फरायसाफ्रा दाबो रेगुलारलि मोननो हायाखै। दा बेनि थाखायनो जोङो बे फोरमानलाइखौ नुनानै हास्थायदों जे आसाम सरकारा गोख्रैनो एबा थाब थाबैनो रेगुलारलि आसामनि जे बाहाग एबा आसामा जे स्कलारशिप रिलिज खालामनायाव मदद खालामनांगौ बेखौ फरायसाफोरखौ माने थाबैनो स्कलारशिप मोननायनि थाखाय राहा खालामना होनांगौनि थाखाय जोङो बे मेम'रेन्डामाव दाबि लाबोदों। आरो बेजों लोगोसे जोङो दिनै माने एडुकेसनाव सोलोंथायाव जोंहा आसाम नाङै निउ एडुकेसन पलिसिखौ मावफुंनाय लोगो लोगोनो गोबां हायार सेकेन्डारियाव आपग्रेड जाबाय, हाइ स्कुलनिफ्राय हायार सेकेन्डारि जाबाय, बर' मिडियाम, एसामिस मिडियाम, गुबुन गुबुन मिडियामावबो। दा बेखौ लानानै जोंहा फोरोंगिरिनि गोनांथि दङ गुबुन गुबुन साबजेक्टनि थाखाय। दिनै 11 12 स्टेन्डार्डआव फरायनाय फरायसाफ्रा फोरोंगिरि गैयिनि थाखाय गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांदों एबा बिनिफ्राय बन्सित जादों। दा बिनिखायनो जोङो बे दाबिखौ लाखिदों आरो उननि समाव जोङो दिनै सोलोंथाइयाव एकर्डजों रिलेटेड जोंहा प्रभिन्सियेलाइजेसन मेटाराबो पेन्डिं जादों आरो बेबायदिनो दिनै आसामाव हा हुनि जेंना, गुबुन गुबुन जोंनो फरेस्ट राइट्स आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गैयै हाखौ बेल्ट एन्ड ब्लकनि मर्जादा होना प्रटेकसन खालामनाय बेखौ जोङो दाबि लाखिदों। आरो बेजों लोगोसे दिनै नोंथांमोना बयबो मिथियो। आसामाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाजादों आरो बियो एकर्डनि उनाव जानायनिफ्राय दिनैसिमबो इन्टेरिम गभर्नमेन्ट आरो बे इन्टेरिम गभर्नमेन्टआ दिनै दाबो इलेक्सन जायाखै आरो समस्ति दाफ्रामनाय आरो लोगोसेयै गामि सोसननाया बिथांमोननिया जोबैखाय जोङो बेखौ थाबैनो आसाम सरकारा मावफुंनानै बिथांमोननि इलेक्सन खुंनायखौबो जों हास्थायदों आरो समस्तिखौबो सोलाय सोल' खालामनाय, दाफ्रामनाय, बेखौ जोङो खावलायनाय, बेयो जोंनि दाबियाव दङ। मानोना दिनै बियो मोनसे खुंथाइ बेबस्थायाव रांखान्थि एबा रां बावजाजों बिथांमोना सालायनो मोननांगौ। बेखौ लानानै जोङो दाबि लाबोदों आरो जोंनि एकर्डआव आरो सिगांनि बिटिसि एकर्डआव होनाय बायदि कार्बि आंलं, डिमा हासावआव थानाय बर' हारिया जोंनिया बावहाय बर' कसारि हिसाबै एसटि हिल्स एबा हाजोआरि ट्राइबेल नङा। दा बेखायनो जोङो बे दाबिखौ दिनैसिमबो जिहेतु आसाम सरकाराव आरो भारत सरकारा बेखौ मावफुंनानै होनांगौ। जि मर्जादाखौ लानानै दिनै जोंनि फरायसाफ्रा, जोंनि इयुन जोलैया एसटि हिल्स एबा हाजोआरि मर्जादा मोनोब्लासो हाजो ओनसोलाव थानानै हाजोआरिफोरनि बा हाजो ओनसोलनि सिक्स सिडुल काउन्सिलाव थाफानानै दिनै जोंनि बर'फ्रा बेवहाय बेबायदि माखासे नासयजानाय एबा गोलैसोनाय, जोङो एडमिसनाव, जोङो गुबुन गुबुन साख्रि बाख्रि लानायाव बेबादि एसटि हिल्स नङैलाय गोबां जायगायाव जोङो माने बिनिफ्राय माने गोजान जानांदों। दा बेखायनो जोङो बेफोर दाबिखौ मावफुंनायनि गेजेरजों भारत सरकारा जोंनि बर' हारिनि थाखाय आसामाव थानाय बर' माहारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ। मानोना दिनैसिमबो जों बयबो मिथिगौ जे माने बर' हारिया दाबो जेंनानिफ्राय उदां नङा। माब्लाबा रावनि जेंना, माब्लाबा दासिमबो बे दाइनथि सिदुलाव गनायथि मोननाय, संबिजिरारि गनायथि थानाय बर' रावा दिनैबो जोंहा गोबां माने खैसाराव दङ। जों मिथियो, सेन्सासावबो जिहेथु असमिया रावा एप, जेब्ला मबाइल एप खुलियो, बावहाय हिन्दी, असमिया राव, इंलिस राव बे अपसना थायो। नाथाय दिनै सिदुल भाषा हिसाबै, सिदुल राव हिसाबै बर' रावखौ आरोबाव सेन्सासावबो सोफायाखै। दा बेखायनो जोंहा बेवहाय जोङो माने जुदिअ दिनै जों बेखौ होआखै, जों आलादायै बेफोरखौ मख'योब्ला दासिमबो जों बर' हारिया नासयजानाय, बर' हारिया रावजों, बर' हारिया राजखान्थि भाबे आरो गुबुन गुबुन जोंनि दाबिफोरखौ लानानै आसाम सरखारनि सिङाव जोङो जे उदां नङा, बेयो मोनसे फोरमान। आरो बिनि थाखायनो जोङो उननि समाव बे बिटिआर गोरोबथानि मावफुङैखौ जोङो बर' हारिनि थाखाय, एबसुनि थाखाय बा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जोंनि माहारिनि दावगानायनि बेयो मान सन्माननि बाथ्रा, पलिटिकेल अट'नमिनि बे दावगानायनि मोनसे मान सन्माननि बाथ्रा। आरो बेखायनो बे बिटिआर गोरोबथाया थारैनो गमामायैनो जुदि मावफुं जामाराब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनायखौ जोङो आवगोलाव दोनगोन, सिगाङाव दोनगोन आरो बेखौ लानानै जों आवगायलांनायनि थिरांथाखौ जों लानो बायद्य' जागोन। दा बेखायनो जोङो दिनैनि बे 2 घन्टा धर्नाजों आसाम सरखार आरो भारत सरखारखौ जोङो फोजाखांनाय हिसाबै बिथांमोनखौ गोसोखांहोनो थाखाय जोङो जे बर' हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो सांग्रां आरो बे खौरांखौ आरो बे मोनसे दिनैनि धर्नानि गेजेरजों जों गासै आसाम सरखार आरो भारत सरखारनि गासै बिथांमोना जाहाथे सांग्राङै जोंनि बे राजखान्थियारि जे आद्रा खामानि बिटिआर गोरोबथानि, बेखौ मावफुंनो थाखाय जोङो दिनैहाय खावलायो।